भिडिअ नेकेट भिडिअ खालायगोन थेनि होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं MCLA दिलीप कुमार बर' नामा बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों नाथाय जोंथ' फैसा बियाखै रावनावबो डिमान्ड खालामाखै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो बे आंखौ मोनसे रुमाव सोदो बेनो नोंखौ नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदों बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावखौ गावनो नागिरदों मा होदों लंथं गावखौ खुहोदों जोंनाव फुटेज दङ खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेटखौ लानानै फैलायदों स' लोगोफोर बावैसो साननैसो सिगां जोंनि बिटिआरनि सासे MCLA मानगोनां दीपक कुमार बर' बिथांनि जे मोनसे भिडिअ भाइराल जादोंमोन आरो बे भाइराला गोबां सावरायजाबाय ससियेल मिडियायाव बिराद गोसारदोंमोन नालाय दा बे बाथ्राया ओरैबायदि जानानै फैदों जे गोबां साननो गोनां आरो गोबां बाथ्रा ओंखारदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे जाथायनि गुबै जाहोना मा आरो बोरै बोरै जानो मोनखो बिनि माखासे खेंफोरथि होदों थ' नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजि मोनगोन MCLA दिलीप कुमार बर' बिथाङा जे गावनि भाइराल जानाय जे भिडिअनि सायाव बा गावनि सायाव गोबां भाइराल जानायखौ लानानै प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा क्लियारिफिकेसन होदोंमोन आरो गोबां बाथ्रा फोरमायदोंमोन स' बिथाङा बुंनाय बायदिब्ला गावनि सायाव माखासे सुथुरफ्रा जाय बिथाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलियाव बेवहा हा दङ बे हा बेयो माने दिलीप कुमार बर'आ बेहाय हुग्राजुलियावहाय लबर बागान आरो गय बागान माने आबाद दङ आरो दा बैहाय बियो थांबाय थायो नायनो थाखाय दा बेवहायनो गोबां सुथुर दङ जाहैदों दिलीप कुमार बर' बुंनाय बायदिब्ला दा बिथाङा माखासे सुबुंफोरखौ दाय होनानै बा गोबां गावनि सायाव माने ब्लेकमेल खालामदों दा बेफोरबायदि जबरजस्ति खालामनानै भाइराल खालामदों दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा फोरमायदोंमोन आरो दा बेबायदिनो फिन खनसे आरो जाय बिथांमोनखौ दिलीप कुमारा दाय जाबसिननानै बा बिथांमोनखौ ब्लेकमेल खालामदों होननानै फोरमायदोंमोन बै बिथांमोना हुग्राजुलिनिफ्राय दिलीप कुमार बर'नि सायाव आरो फिन प्रेस मिट खालामनानै बिनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायदों थारैनो जाथाया बोरै जामारदों नंगौना नङा बेखौथ' सियर बुंनो हाला सोर सासेनिखौ फोथायनो बे माने गोबां गोनो गोथो जाबाय थेवब्लाबो आं नोंथांमोननो नैबे माखासे जाय सुबुंफोरखौ दिलीप कुमार बर'आ दाय जाबसिननानै बा गावखौ ब्लेकमेल खालामदों किडनेप खालामनो नागिरदों बा थाखा लुथिदों बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन नालाय बै सुबुंफ्रा मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जादों मानो होनबा जों दहायसो कालिन्दार MCLA दिलीप कुमार बर' नामा बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों नाथाय जोंथ' फैसा बियाखै रावनावबो डिमान्ड खालामाखै रावखौबो जों माबा खालाम जोङो जायगानि जों थागिबि हिसाबै बिथाङा बियाव हुग्राजुलि एरियायाव माखासे लबार बागान दं गय बागान दं बिथाङा फैनानै गार्ड लाबाबासिनो फैयो मा जाहोनाव गार्ड लायाबासिनो फैयो बेखौ मिथिया नाथाय जों मिथिनो मोनदों बिथाङा बेयाव फैफ्लानानै माखासे हिनजावसा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै थांनानै फैसानि थाखाय लब देखायनानै बिथाङा अबावबा शिलं अबावबा मा होनो फालुफुं अबावबा हटेलाव थानाय जोङो मिथिनो मोनबाय थादों बेखौ लानो जों जायगानि थागिबिफ्रा जों लोगोफ्रा जों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ सानसे सम जों सं दाननांगौ होननानै जों साननानै लानानै ओंखायनो सानसेखालि बे फैमारबायबो फैनानै जों लोगो मोनबाय बिथांखौ जों नुबाय बिथाङा लबार बागानाव फैनानै दसे थानानै ओरै ओंखारलांनाय समाव जोङो बिथांखौ जोङो सन दाननो होननानै जोङो बिथांखौ सन दानलांबाय दानलाङै बिथांखौ जोङो थाङै थांनानै राङापारा खन्द गेजेर खाथियाव सानै सिख्ला बि थिखांबाय बे सानै थिखांनायखौ लानानै डाइरेक्ट बियो फालुफुं एरियाथिं थांदों ओमफ्राय जों खिथु थाङै थांनानै बिथांखौ जों नायहैनानै बिथाङा रुमाव दोनहैनानै जोङो रुमखौ जोङो नायनानै फैबाय दसे उनाव जोङो बिखौ बेबस्था लागोन साननानै जोङो सारिदुवारनि प्रखाखननि सायाव जोङो
खोन्थाफैबाय खोन्थानानै जोङो सारजनि प्रकाशनाबो जोंजोंनो थांफानानै बिथांखौ जोङो एरेस्ट खालामनानै हमहैबाय हमनानै जों लाना फैनानै सारिदुवारनि प्रकाशनि सायाव जोङो होनानै फैनानै जोङो न' फारसे जोङो फैबाय बिदि आरो ओमफ्राय जों दा बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावखौ गावनो नागिरदों मा होदों लं थं गावखौ खुहोदों जोंनाव फुटेज दङ फुटेजआ माने जों होनांगौबा जों होगोन रुमाव बिथाङा रुमाव लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ आरो बिथाङा ड्राइभार ना फिए बे मोनथिया सानै सिख्ला गाव सासे लादों दिलीपआ सासे लादों बिथाङा बे सानै गेजेराव बिसोर सानै गेजेराव सासे लादों बिथां बे फिए ना ड्राइभार जों बेखौ मिथिया बिथांनि बे फुटेज दङ जोंनाव जों होनो गोसोबा जोङो होनो हायो नाथाय जों होआखै बिथाङा बोरै भाइरेल जालांदों बोरै हरदों जोंथ' बिदि जोङो सोरबा जोङो बर'नि फिसा हिसाबै जोङो भाइरेल देखायनो होननानै जों खोन्थायाखै जों होआखैमोन गाव सोरजों भाइरेल होजाखो जों बेखौ मिथिया जोङो प्रकाशननि सायाव जों होबोबाय जोङो न' फारसे जों आवगायबोबाय बिनि उनाव जों खबर लायासै बिथाङा बुङो जे बाटासपुरनिफ्राय बिथांखौ दैखांनाय जादों होननानै दा बे नंगौना नङा बेथ' नङा जोङो बिथाङा बाटासियाव फैदों जोङो नुदों जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों जों बै मा होनो गग्राखरथायावसो जों नुदों जेथिया जोङो टाउनाव दंमोन होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय बिथाङा नंमारगौ नामा बिदि सिख्ला लाना थांमारो नामा नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जोङो फिसा खालामना दंनाव जोङो बै राङापारानि बे खाथियाव माने जों बिथांमोनखौ सिख्ला थिखांनाय नुनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालुफुंसिम ओमफ्राय जों हमनानै जोङो प्रकाशननि सायाव जों गथायनानै जों फैदों बिथाङा रां दाबिनायनि बाथ्रा बुंदों बेथ' जोंथ' रावनावबो जों रां दाबियाखै रां दाबिनांगौ गोनां गैयानो आरो जों बिथाङा गाज्रि खामानि मावनाय हिसाबै जोंहा राइट दङ हमनो मानो होनबा दिनै बिथां बायदियानो सासे उन्दै हिनजावसाफोरखौ लानानै जिनाहारि खालामनो सानोबा माबा मोनसे नामल' गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला गुबुनखौ बोरै फोसाबनो बेखौ लानानै जोङो बिथांखौ जों हमनाय जादों थिग लानानै जों हमनाय जादों आरो बिथाङा मोनसे बेबायदि फोरमानजों लोगोसे बेबायदि फोरमायगासिनो दं जे नोंथांमोनहा बिथांनिफ्राय बेबायदि फैसा डिमान्ड खालामदों दायो बेसेबां सैथो आदसा डिमान्ड खालामनायाथ' नङा बेयो मानो होनबा जों प्रकाशननि मानसियानो दंखायो मानो होनबा बिथाङा जों प्रकाशननिया जोंजोंनो लोगोआव दंखायो दै बिथाङा जोंनो 3 लाख थाखा फैसा होदों बे सैथो नाथाय हिनजावसाफोरनि लाइफनि थाखाय जोङो बिनानै लाखिदों बिथांनिफ्राय 3 लाख थाखा मानो होनब्ला बिथांमोननाव केस फैसा गैया बिथांमोना आंनाव गुगल पेआवसो फैसा दं होननानै बिथांमोना जोंनाव कियर कार्ड बिदों जोंथ' जाम्बा नङा जों गाज्रि मावोब्लाथ' जोंनि कियर कार्ड जों होआ ना मानो होनब्ला जों कियर कार्डखौ जोंनि लोगोनिफ्रायनो होनानै बिथांमोननि हिनजावसाफोरनि थाखाय फैसाखौ जों 3 लाख थाखा फैसा जोङो बिथाङा होलांनायखाय जों लाखिदों बेनो आरो नाथाय जोङो गाज्रि खामानि जों मावाखै मानो होनबा जों फैसाबो बियाखै फैसाबो डिमान्ड खालामाखै बिथांनाव जों फैसाबो जेबो माबा खालामाखै नाथाय मोनसेल' खोथा बियो फैसाखौ होलांदों कियर कार्डआव थिगानो हिनजावफोरनि लाइफनि थाखाय गावसोरो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौसो हिनजावसाफोरनो थाखाय बे 3 लाख थाखाखौ होलांदों बे रांखौ जोङो हिनजावसाफोरनो जों हरजोब्बाय नाथाय हिनजावसाफोरनिफ्राय प्रुफ नांगौबा हिनजावसाफोरखौबो जोङो लाबोनानै बे फैसा प्रुफखौ जों देखायनो हायो बेनो आरो जे बिथाङा बुंबावदों नोंथांमोना बिथांनाव थानाय 3 लाख फैसाखौ नोंथांमोना सेख'ना लादों होननानै दा बेनो बेथ' एथ' नंखाया मानो होनबा बिथांनाव फैसा जों दंना गैया जों चेकबो खालामाखै चेकआपबो खालामाखै बिथांनाव जोङो फैसा 3 लाख थाखाखौ जोंनो होदों मादों बा जों बिथांनिफ्राय सेख'ना लादों होननानै इलिगेल बे खोथाखौ बुंदों बिथाङा नाथाय जोङो सोरनो होदों बिथाङा प्रुफ देखायदों जोंनो नाथाय जोंनो बियो केस फैसा जोंनो थाइसेबो होआखै बिथाङा जों जि बुंदों अनलाइनाव जि होदों बेनो जोंना बेनिफ्राय बिथाङा जोंनो थाइसेबो थाखा होआखै जे आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा गावबुराजों नोंथांमोना बिथांखौ गावबुराजों खुगायाव सुथाबदों होननानै नंगौना नङा जोंनावथ' बिदि गावग्रा गैया गावग्रा दङ माने जोंजोंनो प्रकाशना दंखायो प्रकाशनाव दङ प्रकाशनाथ' बे सासे प्रकाशनाथ' गावनि गावग्राखौथ' लाखागोन नङा होमबा बिथाङा लादों नाथाय बिथांखौ गोदोनायाव थुदों खुगायाव थुदों बे एखे नंखागारा आरो बिथाङा जोंखौ मानो इलिगेल बिदि फानसावबाय थादों जोंथ' बिदिखौ आरो जुदि बिथांखौ जोङो प्रुफआ नांथारगौब्ला बिथांनि अल प्रुफखौ नांजोबोबा जोङो रुमाव थानाय माने गासै जों भिडिअ फुटेजखौ जों होनो दंबावो जों हाबावो दा नाथाय जोङो बिदिखौ जों सानाखै बिथाङा जोंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों
बिथाङा जोंनि बे माखासे दाय जाबसिननायफोरखौ बिथाङा बोखांना लानांगौ इमिडियेटलि जों बेखौ जों सानो बिथांनि थाखाय जोङो बिथांखौ जों गुरैयै जों जमा जोङो जायगानि थागिबि हिसाबै जों बिथांखौ खावलायो